有人。哎呦我的妈 Hello लोगोफोर नोंथांमोनखौ बरायहरबाय गवानिफ्राय आङो दायो दङ माने गवायाव ओमफ्राय दा बेलासे इउनाइटेड स्टेटआव थांगोन आरोना आमेरिकायाव दा बर्तमान गवायावनो दङ आङो दा गवानि मोनसे हटेलाव दङ आङो दा बे हटेलावहाय आङो बोरमा बेदर मटन संनो नागिरदों आरोना लोगोफोर ओरै फैलाय केमेरामेन थ' नै नायनो हागोन लोगोफोर मटन बोरमा बेदर थ' लोगोफोर 有人。 गाइखेर मोनामदों गाइखेर बराथार मोनदां बोरमाया नै नायनो हागोन नैबे बेदरखौहाय लोगोफोर माबा बानलु हालदै बायदिसिना लगायना लाग्रोनि गवानि स्टाइलाव संगोन ना लोगोफोर दानि बानलुखौ लगायनानै लानोसै हालदै थ' लोगोफोर नै बरियानो माने हालदै बानलु फुननानै लाखाबाय दायो संनायनि लाहार फाहार खालामसै आरोना थ' लोगोफोर नैबेनो जाहैबाय गवानि समायना हटेल आरोना लोगोफोर आच्छा बेवहाय माने बर' रायलायनो रोंग्रा रावबो गैया माने बर'खौनो बुजिया बेवहाय दा आङो माने बेवहाय संनो नागिरदों मटन थ' लोगोफोर गेसखौ जलायग्रोना लानोसै नै गवायाव दै गवायाव दङ ओमफ्राय गवायाव दा माबाखौबो मादै फैसालिखौबो एसे लोगो हमलांनोसै नुदोंना लोगोफोर गवायाव बारफ्रा माबायदि सुदेम समायना बारदों नै इथिं देखायलाय नुदोंना नै माबायदि माने जोंनि गवाया मैं जानता हूँ 有人。 थ' लोगोफोर बरियानो संनानै जाग्रोनोसै इनिफ्राय जाखांनायनि उनावहाय मादै फैसालिखौ लोगो हमनो थांसै मादै फैसालियाबो गवायावनो दङ दा बर्तमान खोनादों आङो नागिरहैनि र' एसे अकेले अकेले मजे नहीं लेने दूंगा दायो माने गवानि स्टाइल नालाय इनिफ्राय दै होबाय आरोना गासिबो मस्ला मस्लि होखाजोब्बाय आङो बारा माने मस्ला मस्लि होनायखौ देखायलाबाय थादिया ओमफ्राय दायो डाइरेक्ट माने दै होबाय ओमफ्राय नै आलु होनोसै ओमफ्राय लोगोफोर गवानि लोगोफोर आमेरिकानि लोगोफोर बरिया माने दै होनानै आलु होनानै खोबनानै दोनबाय आरोना जा नांगौ मस्ला मस्लि होखाजोब्बाय 1 hour later A few moments later Oh, no.有人。哎呦我的妈！有人。
थ' लोगोफोर गवा आरो आमेरिकानि लोगोफोर बोरमा बेदरा जा गोथाव जाबायलै थ' लोगोफोर बरियानि बोरमा बेदराबो मोनबाय बेनिफ्राय ओंख्रिथ' गैया ओमफ्राय आङो माने बिदैखौ फोरानजोब्बायलै ओमफ्राय दा बिदिनो सोमनानै जानांसिगोन आरोना बानलुआबोथ' बरिया जाखाबाय ओमफ्राय आलु होदोंमोन नालाय आलुखौ एसे बाथोन सिफ्लेनानै लाबाय आरोना मानो खायनोसै होननानै ओमफ्राय ओंख्रि माने नैथिंजाय रुटिनि ओंख्रि दंनो बेजोंनो जानोसै ओमफ्राय लोगोफोर आंहाथ' गोथाव जासिगोन ओमफ्राय आङो माने ब्लगखौबो बारा गोलाव खालामला नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होदो चेनेलाव गोदानब्ला आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय फेसबुकाव नायदोंब्ला फेसबुकखौ फल' खालामनानै लादो ओमफ्राय लोगोफोर दिनैनि ब्लगा बेखिनियानोमोन एसेनोसै गोजोन्थों जय बर' हारिनि